हेलो लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि चेनेल नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ ओमफ्राय आंनि खबरा बांद्राय बिदि मोजां नङा आंथ' न'आव फैदो दिनै न'आव मानो फैदो नोंसोरनो दा आङो खोन्थालांगोन ओमफ्राय दिनै फुंनिफ्राय आङो मा खालामखो मा मावबोखो दिनै आङो देखायलांबाय थानोसै बिदिब्ला दिनै फुंनिफ्राय आङो आंनि दिना माबायदि थांखो आं मा खालामखो मा मावखो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो संबाय थानायावनो गेस जोबनानै होननाय अरावसो संनांबाय दालि बहायबाय थादों ओंखाम भाजिया मोनबाय अमलेटखौ खेबसेयावनो दैबा ज'नो बानायखादो बेखौ दा एवखांनानै पिस पिस हागोन जों साबा जागोन ओंखायनो पिस मोनबा हागोन लोगोफोर आं दा आइमोनाव थांगासिनो आइनि देहाया एसे गाज्रि बेखौनो एसे खबर लानो थांनि मुलिबो लादो न'आव रावबो गैयाना आइनो मुलि सुलि लाबोना फैनो बेखायनो आइनो आं दा मुलि थांनि नै गुमैदो थांगासिनो आङो आब'नि गुमै आइखौबो लोगो मोनसिगोन दिनै नायनोसै Step 1, wake up early, gonna rise with the sun. Step 2, get some good, some food in you. Step 3, think real hard about what you wanna be. Step 4, everybody just do your thing. Wake up, today's gonna be a good day. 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 Wake up, today's gonna be लों लोमजानाया बाय गाहामबायना गाहामोनोलै मोननाया खर'आनो दामान गिदिङोमोनबा हामथारलिया माग्राय मोन्दोंमोन थिं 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 जायो खर'आ मेगनानो दिनै दिनै सांग्रेमाजों गोलाव गोलाव दैयावनो गुलिथारसिगोन आं ना गुरनो थांबावना आरो ना गुरनो थांनांला होनदों आं नोंखौ थेवबो आरो न'खायनि बारथिं थांबाय थांनानै माबा माइनाव मुगुरनायखौ नाहरनो लुबैदां ओमफ्राय नाखौ थिग हगोन आरो इसोरखौ रखमनाय नुनानै थांनाया लांगोनासो थांगोन आरो फायफिनलायबाय बेराखौ बारना लाया दा जेनथिं बारनानै दालाखौ नुजायो नालाय गुलुखौ खारखोमाबो दां मिथिं उनाव आरो दलंगुरि आरो खोनब्रैसो गुरना मागुर जालाय फिथिख्रि ओइ 10-20तासो गुरना लाबोनासो सायनानै दुगैनानै थांबाय जाबाय सलासिन खालाम खें खें बाबाया ओमफ्राय खें खें खालामना मानसिया मैया आइया ना गुरनो थांनो लुगैया ना गुरनो थांदोंमोन फुङावनो ओमफ्राय ना गुरनायावनो दसेनो मेगनखौ आनलेट नुदोंनो ओमफ्राय आनलेट नुनानै उनाव बिदिनो फैबाय न'आव फैनानै आइया ना गुरनो बिराद मोजां मोनो बेनिखाय दादामोननिनो जेखाइ लानानै गुरहैदोंमोन आइया बेनिफ्राय मा होनो बिदिनो मेगनखौ नुवा बायदि मोनबायनो दै गेजेरावनो नुवा बायदि मोननानै ओमफ्राय न'सिम फैबाय न'सिम फैनानै जेनथेन दुगैबाय माबाय उनाव खर'a बुद गिदिंबाय आरो खर' थिखांनो हाला मानसिया दुरबल ओमफ्राय सानसे उन्दुबाय उन्दुनानै बिदिनो थाबाय बेलासे टाइमाव एसे मोजां मोनबाय गावनो ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय आरो जोगोनारजों नाजों जालायबायनो ओमफ्राय मोजां मोननायखाय उनाव आरो बेलासे आब'मोननाव बेरायना फैखांनानै आरो बारा जालायबाय
बिदि रावखौ मुलिबो लायनो होआखै थिनाखैबो ओमफ्राय उनाव आङो हराव बारा जानायखौ गम मोननानै जोंहानिनो दादै आरो आदैखौ मुलि होफैनो होबाय हराव मुलि होफैनानै खर' गिदिंनाया हामबाय आरो फुङावलागे हामबाबो दा मा होनो दुरबल मानसिया लोमजानाय बिदि गैया बेनिफ्राय खर'खौ मेग्रेबनाय मोनबाय थायोनो मा होनो बेखौ तिरिं बिरिं मोननाय ना मा होनो ओमफ्राय दा आङो एडभान्सनो लोमजानायनि खर' गिदिंनायनि ओमफ्राय बिखोनि बेनिफ्राय आरो खिनाय जानायनि मुलि लामाजों फैखादो बाय बुरजा बुरजानो लायना फैनायबो रावबो गैया जायोना मालाबा जाब्रबबाथाय दा आं देखायना होलांनोसै ओमफ्राय बिदि जानायबो बारा लाबोनो हायाखै आङो जानाय लाबाखै दालिमल' लाना फैफादो ओमफ्राय ORS लाना फैदो बेखिनियानो ओमफ्राय न'बो रावबो गैखाया नालाय आंनो लास्ट हाबा जादो न'आव दा आइदो बाबादोल' इनै न'फोराबो जा लेथ्रा जाना दोङो हाग्राफोर जाना दोङो लोगोफोर जिमान मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि जोनोम गामिखौ गारनो हाया न' फैनो लुबैयो आरो बिमा बिफाखौथ' गारनो हाखाया खबर लानो लुबैयो गोसोखाङो आंबो फैनो लुबैयो ओमफ्राय फारसेथिं दुखुबो मोनो आरो मानसिफ्रा आंखौ नुबानो सोङो जावाया फैयाखै नामा सोरजों फैदो हारसिं फैदो नामा ओमफ्राय माजों फैदो ओमफ्राय सोङो आरो जावाया दा अबाव दोङो माब्ला फैगोन बेफोरखौ सोंबा बाहायखौ गोसोखांनानै दुखु मोनो थेवबो मा आरो उपाय गैया न' बिदिनो सोलिनांसिगोन न'आवबोथ' फैयाबासिनो थानो हाया न'आवबोथ' फैखानांगोन ओमफ्राय खबरखौथ' लाखानांगोन आइ बाबाखौ न'आवबो रावबो गैया नालाय आंनो लास्ट हाबा जालांबाय जोंहा हिन्जावसा गोजा होनखादोंमोन आङो सिगांनि भिडिअफोरावबो ओमफ्राय बिदिनो दिनैबो आइ लोमजानायखाय फैबाय खबर लानो मेडिसिनफोरबो लाना फैखाबाय दहायनो बुंखादों आङो गावनि हौवाखौ गोसोखाङो आरो न' जिमान जिबाबो हारसिं फैबा बाहायबाबो हारसिं फिल नाङो जमा फैनायबा मोजां जागौमोन जमा थानायबा दा मोजां जागौमोन होननानै थेवबो उपाय गैया हानायखिनिखौ हारसिंनो मावनो नाजागोन नङा होमबा इसोरनि अननायाव बेनि देहा सोलेर मोजां थाबानो जाबाय आनान गसाया अराय मोजां लाखिबानो जाबाय बेखौबो होमबानो आंबो मोजां आंबो खुसि आइखौ आं दा खबर लानो फैबाय हाबायाव बैयावनो ओंखामफोरखौ होदोंमोन दा इमान हाग्रा जाबाय गयबो गायना दोनबाय बुहुद हाग्रा जाबाय आरोना साफा खालामनाय रावबो हौवा मानसि गैयाना बाबायाबो बेनो हाग्रा गोजा जाजोब्बाय निमु बिफाङाबो हाग्राजोंनो फबलाजोब्बाय हाजिरा लागाय फैनांगोन र' मालाबा फैनानै आरो सानसे जोंनि खासेया फैबाथाय फैनांगोन जों ज'नो आं दा सान्दुं गोसाबाबो साथा लानानै न'खायाव बेरायनो थांनि खेबसे गामियाव फैबाथ' न'खायाव थाङाबा आदै दादैमोनाव थाङाबा गोसोखौनो गोजोन मोनखाया गथ'फोरखौबो लोगो मोनसिगोन दिनै गोबावनि उनाव बिफंफोरखौ बिनानावफोरखौ मोजां नाङो इसोरखौ लोगो मोनबा बै नै बे हाखरानो दाख्लै दै जासोनायाव लोमदोंमोननो जोंहानि दादै फिसामोननि बेयो हाखरा गावबागाव आरो सब मोनसे मोनसे दंखायो आगोलनिनो जावखानाय बेफोरो बानायखानाय ओइनो न'खाया जोंहानि बेयावनो थांगासिनो आं दा आं फुदुंनाया जाखायोना ओरैनो जाबाय र' गुस्थियाव नांलायदों गुसु जाबाय र' मा बिस्कुट जादों ओइ नै फिसाफोरा बिमाजों मालाय उन्दुना दोङो अमाया बे मासे बिमा आरो बैजोंबो दोङो र' देखायनि आं बै नै र' बै नै मासेबाव ओइ नै मासेबाव नैबे बिमा मासेबाव ओइ नै बाय नुहरदों ना गोजाननिफ्रायनो आं जुम खालामदो बेनिखाय बारा क्लियार साफा फैयाखै थाइजौआ थाइसोदो नै न'आव फैबाथ' थाइजौ गिदिंनानै जा गोथां मोजां नांखायोलै न'आव फैनो होनबाथाय नै मोनसेबाव हाखरा बेबो लोमजोबदोंमोननो दादा गिदिरनि नाया थांजोबखादोनो लकसन जाबायरा बैजों थांजोबदोनो ओमफ्राय बै नै जानि न'आ नुहुरखायो बेनिफ्राय न'खायनिफ्राय
खाथि खाथिखा आरो ओमफ्राय बैयाव दादा फिसालानि नैबेथ' न'हाय आरो देखायनि र' दादा न'सिनिखौ बै आरो दादा न'सिनि आरो दादा गिदिरनिया बैखोनाव र' दादा गिदिरनिया बै नै बाहाय बायनो हरदो अमा गला रायनो अमायानो जा रग' रग' दोंखायोलै बिमायानो मानै माथामखा फिसाफोरबो दोंसोयो फिसाफोरखौ फानजोब्बाय मासेनिखौ आरो बाखि खिनानिया दोङो ओइ नै बिथिंबो उन्दु दोङो अमाया ओइ नै मादे मबाइला या गede नंगौना अरना नोङो ना हाथाय ओंखारबाय ना ओंखारबाय ना माबामोन जिरायबाय कम কিন্তু বেছিহে ডেকা হৈ আছে ধুনীয়া না মোৰ ডাৰ্লিংটো কোনোবা পচন্দ খাইছে নেকি তোকে পচন্দ খালো মই অ মগহে আকৌ আহিছোঁ তাকেতো মোৰ ডাৰ্লিঙত মনত পৰি আহিছোঁ এইয়া মোৰ ডাৰ্লিং হেল্ল' গাইজ বুলি কোৱা हेलो গাইজ স্কুল ৰুমত হেল্ল' গাইজ কি খবৰ বুলি কোৱা কি খবৰ मा खबर मा खबर मोजाङै दोङो ना मोजां दं डार्लिंनि दालिनि चेनेलखौ दे चेनेलखौ लगानो हो दे लगायदो दे चेनेलखौ বুলি क चेनेलखौ साबस्क्राइब साबस्क्राइब खामना हो खालामनो हो लाइक दे लाइक कमेन्ट कमेन्ट शेयार खाम बाय बाय टाटा गाइस बाय बाय गाइस गाइस खबर লাগে गाइस गाइस आबौ जायो आं आबौ सोमोन्दैयाव खाथिनिनो फैबाय थायो जोंहानाव